हेलौ गाइस खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना आङो लोगोफोर। दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय नै दायो फख्रियाव ना बोगासिनो आरोना जोङो। दिनैहाय माने फख्रियाव ना बोनानै जानोसैलाय दिनैनि आंनि भिडिअआ। नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि आंनि भिडिअखौ लोगोफोर। दै आयं दै ल हाबखाबाय दहैनिया आं थाबाय थाया इयो थाबाय थाबा ओंखाम मोनजाखागोन बोराय बारा मावा गैया खोमा नायाना बारा मावा गैया खोमा फै फै पापानो ना बारलिया इदि ना फिसाखौ जाजोबदोंहाय नङाबा बिराद ना दंमोन आवगाय हाब्रुखौ मा रोङालै बारा हिनजावा आंना ओइ ओइ नाखौ देखायदो आबै दे मानसिखौ खुथिना होगोन आं नाया बारल'बाय दंनो एबार नांदो दे इयाव नांबाय नङा माबा हा जानो जाम्बासो मानसि लायनोसै नामा ना बोरियाव माबानो दे बोरि दा डिजाइन डिजाइन बानायना होबाय थाथों नै बोराय बुरि नाया जि फैखादो आराम लायदो माथो मबाइलावलाय फैनो एखेबारे आथिङाव जि नांखाथारगौबो जमा जाना दंफैयो लाङि गोदाना माबाया दरा गोदाना लाब जादों फोराना नाफाम देना दोननांगौ बोराय नाफाम देफेरा नामा खेबसेनो जि बुरजा फोराननानै स्रेम स्रेम एवना जानोबो जि मोजांथारखौ ना इदि नाया जानो गोथाव गोखा जाया जानि ओमफ्राय गोखा जाया सुनांगौ सुबाथाय गोखा जाजोबो बिख्लोआ खिया गोखा जाया बिख्लोआसो गोखा जायो बेनिफ्राय लाबोदो रोङालै हिनजावालाय ए खालि रोङा होनबाय थायो जानो बोरायाबो बोरायसै जाबो आरो होनबालाय जानो हानाय ना हानाय नोंदिबा खासिखौनो जानो हायाखै एखेबारे सप्तासेयाव गांसे गोदान 50 थाखानि कम्पानि माखा लांना हैसोयो जा 50 थाखानो बे गस्लायानो 2500 लादों 50 थाखानि गस्ला होयो 50 थाखानि गस्लाया आजिखालि कम्पानियानो बेसे मोनो 50 100 नै नाखौ इसिबां मोनबाय नै लोगोफोर दराजों बोनानै ओमफ्राय नै मानैल' गिदिर दङ एसे गिदिर ना गिदिर मोनाखै गुसुथारबो ना बोबायबो थानो हाया बे मानैखौल' मोनबाय नै एसे गिदिर गिदिरहां ओमफ्राय ना जोंख्लाब गोजा नै ना जोंख्लाब फिसा फिसा ना फिथिख्रिबो दङ मासे मानै
थाइगिरजों संना जानोसै नाखौ थाइगिर सायदों आङो ओंख्रिखौ संबाय नै लोगोफोर आङो थाइगिरजों नाखौ संगासिनो दङ गोदौथ'वाखैनो गोदौसिगोन बेनिफ्राय नैबेयावहाय ना फिसा फिसाखौ एवना लादों नै माखासे एवबाय बेनिफ्राय माखासे एवजोबदिया माने माखासे दोनबाय आरो फोराननो थाखाय ओमफ्राय नै ना एवफ्रामनानै दोनदों थाइगिराव होथ'वाखै नाखौ मोनबाय नै लोगोफोर आंना ओंख्रि संनाया जाबाय ना खर'आ ओंखाम जानोसै लोगोफोर नै दानिया आङो खुरनानै लाबाय दाना जानोसै आरो नै थाइगिर ओंख्रि आरो नाजों जानोसै बे थफिखौ मानो इदि हमखो नोंलाय गोदोनायाव सोना लाबाय थफिखौ जलथा मामि थफिखौ खुना होनि आं आरो इदि हमखो थफिखौलाय सिङाव सोना लाजोबबाय जलथा मबाइलाव नांदों सेराव दांनाङा थां Rani, Mama. Rani. Mama. ना फ्राय एवनाय ना फिसा फिसाखौ फ्राय एवदों गोथावथार जादों ओरैजाय फै ओरैजाय ओंखारबाय थाङा ना खर'आ सलायावनो दंमोन बानलु गोसाथार
ओंख्रिया बानलु ज्रोम जि गोथाव जादों masih ya Tiger ओंख्रिया मासे गोथाव जादों ओरैबायदि गोथाव जादों Tiger बिगाबाबो जानो गोथाव जादों ओंखामखौ जाखांजोब्बाय आङो ओमफ्राय ना एवनायखौ जागासिनो दं गोथाव मोनदों बेखौ जाजोबगोन आङो बरिया बरिया Tiger bidiया जि गोथाव जाखादों नाजों बिराद गोथाव जाखायोना लोगोफोर Tiger ओंख्रिया बरिया ओंख्रि बिदिया गलांगासिनो दं लाइटफ्रा बानलु फिथाइ जाहाथे बावलायदों आं गोसानि सायाव बानलु फिसा बोथोरा बिराद थान्दा जादों दामानि गुसुनो मोजांसो गोजांनायाव बानलु गोसा ओंख्रि जानानै गरम मोनलायलायबाय जाखांजोब्बाय आं लोगोफोर जाबावगौसो नंलायथारबाय गोथावानो ओरैबायदि गोथाव जादों होमबाबो जाबाय आं बहुतनो बिराद बुरजा जाबाय जाजोब्बाय जाखांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैया साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर